हे लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र' टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमना खानानै जानांगौ दे लोगोफोर जे दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। लोगोफोर दिनैहाय गोबाव समनि उनाव गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैलायबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय सिरि सिरि दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअहायनो गाहायजों फाव खालामनायखौ नुनो मोन्दों फुजि बसुमतारी बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो कोरिय'ग्राफखौ खालामदों शान रामी बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदों आसा बर' बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जों बे गोदानैहाय फैनो गोनां मिउजिक भिडिअखौहाय बबे चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै दे लोगोफोर। लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो गुबुन मोनसे आपडेटफोर मोनबावोब्ला नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअनि गेजेरजों आपडेट खालामना फोरमायगोन दे लोगोफोर। लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर।